बिबाया रिरि थ'थ' जों दा गाबोन न'आव थांसिगोन। बोरै थुनांगौ? ओरै सिगांजों थुनांगौना ओरैजाय? माथो आंखौसो नुबाय नै। बेलाय आंखौसो नुदों नै। रोङालै सयथि। फैसा गैयिनि ओरै साइथिंसो थाबायबोदों आरो जोङो गारि गाखोनो फैसा गैयिनि जों ओरै थाबायबोदों आरो। जाबाय हरदो नोंथां। फन हरलाबाय थाखोब्रा। बिदिखौ इदिट बानायनाया बोरै बानायो? मानि इदिटब्रा? रलै बांगाल बुरि लोगो मोनफैदोंलै माबायाव गुवाहाटियाव फैनानै। ओरैबो हाजोजोबलै साफा हाजोजोब साइस साइसनो। जाबाय हरदो। ओरै हाजोजोब नै बिराद बरिया बरिया। बिथिंजाय ओरै हाजोजोब। बै हाजोआव जों थायो आरो बेहाय बावनो भारा लाना थायो। न'आव थांनो नागिरदों स्टेसनाव बेरायफैलाबाय दसेनो लोगोफोर। जाबाय? नोंखौसो नायनो नागिरदों। गोबाव जालायबायमोनलै लोगोफोर भिडिअ बानाया नै मबाइल गाज्रि जानानै दिनैसो बानायनानै नै जाजोबबावाखै। दिनैसो केमेरा माबा खेबनो मोनदों आरो ना। बरिया बरिया जायगाफ्रा नै बेहाय। ओरैजाय बै हाजोआव जों थायो आरो बै हाजोआव। जानला मोनलासो। थ'थ' बारहायाव। फैसा गैयिनि साइथिं साइथिंसो थाबायगासिनोलै नै लोगोफोर। फैसा गैयाना ओंखायनो अनोबा लोगोफोर सोरबा सोरबा भिडिअ नायदोंबा थाइसे थाइनै सोना हरलाबाय एकाउन्टआव थाबायनांलागासिनोसो नै। गोजान थाबायबोथारबाय माथो बैनिफ्रायनो थाबायबोदों फैगासिनो ओरैजाय। दोनथ'नोसै बिदिबा लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो। बाय बाय। ट्रेन नेदों। फैगासिनो दं। लागायबाय लाइट जलायबाय स्रां नुदों। दाबो फैया। बारस'नो हायोना? नै फैगौ ट्रेना थाब थाखा। Aho price.
मालायफ्रा थाखा फैसा गोनांफ्रा ट्रेनजों फैबाय साइथिं साइथिं थाबायनांगासिनो जोंहा नै फैसा गैयाना হয়ে যায়